AR प्रडाक्शनजों दिहुनजानाय शर्ट मुभि ना खबाइखौ बेखेवनाय जाबाय। दिमाकुसिनि साहा बिलाइ खालाय रोदोमलाय। ना खबाइ शर्ट मुभियाव नेरसोन बर'नि मिलौदो मेथाइ आरो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। दिमाकुसिनि साहा बिलाइ खालाय रोदोमलाय। फैगौ 10-11 जानुवारि 2025 मायथाइयाव जानो गोनां खुंगा 64थि बर' थुनलाइ आफादनि कनफारेन्सजों लोब्बा लाखिनानै बिटिसिनि बारग' लेङाइ बुंथिगिरि नेरसोन बर'नि स्ट'री डाइरेक्शन आरो दिमाकुसिनि साहा बिलाइ खालाय रोदोमलाय प्रडाक्शनजों दिहुनजानाय शर्ट मुभि ना खबाइखौ बेखेवनाय जाबाय। बै दिमाकुसिनि बड' साहित्य सभाया देग्लाय 64थि बोसोरसालिया जथुमा आरो बे जथुमाया देग्लायनि 2025 मायथाइनि जानुवारि दानावहाय जागोन। ओंखायनो बे आफादावहाय जों बयबो बाहागो लाहैनांगौ आरो लोगोसे गुबुन गुबुन हादोरनिफ्रायबो माखासे बर' रायज्लायग्रा सुबुं गेदेमा सुबुंफोर बाहागो लाफैगोन। नेपाल, भुटान, वेस्ट बेंगल, बांलादेश बेफोरबायदि जायगानिफ्राय बावहाय बाहागो लाफैगोन। बे शर्ट मुभियाव बिटिसिनि बारग' लेङाइ बुंथिगिरिनि नेरसोन बर'नि मिलौदो मेथाइ खननाय आरो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। दिमाकुसिनि साहा बिलाइ खालाय रोदोमलाय। অহা বছৰত আমাৰ এই ডিমাকুছিত আমাৰ বড় সাহিত্য সভা হ'ব। এই অধিৱেশনখন ৬৬তম বাৰ্ষিক অধিৱেশন। গম পাইনে? গম পাইছো। তাতে প্ৰদৰ্শনো হ'ব। আপোনালোকেও কিন্তু সহায় সহযোগিতাত আমাক আগবঢ়াব লাগিব। আমি কামনা কৰিছো আৰু আপোনালোকে এই বড় সাহিত্য সভাত যাব দে কিন্তু। আৰু তাতে অধিৱেশনত বহুতখিনি কাৰ্যসূচী থাকিব। কাৰ্যসূচীবিলাকত আপোনালোকে অংশগ্ৰহণ কৰিব। ঠিক আছে, এতিয়া যাব আপোনালোকে। ঠিক আছে। नोंथांमोना ना खबाइ शर्ट मुभिखौ इउट्युबाव आबुङै दिमाकुसिनि साहा बिलाइ खालाय रोदोमलाय प्रडाक्शनाव नुनो मोनगोन। दिमाकुसिनि साहा बिलाइ खालाय रोदोमलाय। खुलुमबाय। बोरै फैलायनाय जाखो? आच्छा आदा आरो बाजै जोङो बर' थुनलाइ आफादनिफ्राय फैनाय जादों। हामथारदों दे होमब्ला। बिदिनो बर' थुनलाइ आफादनि खावलायनाय लेखायै माहारिनि जेसेबांखिनि सेंग्रा सिख्ला गथ' गथाय बोराय बुरै मेलेमजिबि सानसुमै आरो गेदेमा सुबुंफोर आरो गासैबो बर' रायजो राजाफोर बिथांमोनखौनो देग्लायनि बे जानो गोनां गा 64थि बर' थुनलाइ आफादाव बाहागो लाहैनो थाखाय खावलायनो फैनाय जादों आरो आदा आरो बाजैमोनखौबो। बेखौनोथ' जों दहायनिफ्राय रायज्लायगासिनो दंमोन ना बिमा? औ। फिसा सानैयाबो बे साहित्य सभायाव थांनो थाखायनो थाग थियारि जानानै दंखायो। बायदिसिना दिन्थिफुंनायफ्रावबो बाहागो लाहैगोननो। जों रेडिखा थांनोसो सानखादों। आच्छा अक्ट'खौथ' गोसोआव दंखायो आदा आरो बाजैमोना? अक्ट'खौबो गोसोआव दं। होमब्लालाय आदा आरो बाजैमोना जथुमायाव थांथारनांगोन दै। नायहैगोनब्रा फंबायमोन। नोंथांमोना दसे जिरायथ'दो, आं साहा फुदुंना लायनि। नाङा आगै, दा बावैसो लोंना फैदों जोङो। लोंथ'ला होनबा? नांथ'ला दे बाजै, लोंथ'ला। बिदिब्ला जोङो सिखारथ'नोसै आदा। दे दे। जेबोआनो जानाय जायाखिसै। नांथ'लासै दे आदा। मोनजायासै, साहा गय जेबो होनाय जायाखिसै। जायो दे। जेबो नङा। दे होमब्लालाय साबायखर थाबाय। आदा आरो बाजैमोना जथुमायाव बाहागो लायथारनांगोन दे। थांगोन दे। बे नानिमोनाबो बाहागो लायोबानो जाबाय। थांगोन। दे। बाय दे जारौमोन। दे बाय। दिमाकुसिनि साहा बिलाइ खालाय रोदोमलाय।